के लागे पैसा लागे ना के हा माने बिबायारिफोर फैयोब्ला मागिग्राफोर फैला आंनि गोसोफ्रावहाय बिदिनो थानो हाया आरोना माने दुखु मोननाय फैयो गोसोआवहाय अनखांनाय फैयो जा दं आंनि पकेटफ्राव थाइसे थाइनै दङब्ला आं बेखौ हरनो गोसो जायो आरोना माने आं मोनसे बाजाराव बेरायदोंमोन ओमफ्राय बे बाजारावहाय सासे माने बिबायारि फैदों आरो बेस्रा बिनिया आखिया जाहैबाय माने गुबुन हारिनि मानसि आरो बर' हक जि हक गुबुन हारिखौ आं गासिखौबो अननो गोसो जायो आरो माने बेस्रा फिसाजोना फिसाला सासे मोजां दं आरो गथ'आ ओमफ्राय बिमाना मा जायो ओमफ्रायहाय एसे दुरखुद मानसि आखायाबो खंगिसो आरोना आं अननानैहाय जिखुनु आं 20 थाखाल' हरनो हाबाय आरो आंनावहाय साहाजोंहाय आग्लायनानै दंमोन 20 थाखा ओमफ्रायहाय बेखौनो हरथ'नाय जाहैबाय आं बेखौ लानानैनो बेस्राफोर माबा मोनसे 20 थाखानि थाखायथ' माबा मोनसे नङा माबा मोनसे बायनो हायोना माबा जाग्रा बुस्थुफोर बा साहाफोर मोनलोङो जिखुनु जा 20 थाखाबो समावहाय खामानि होयो आरोना 100 200 1000 500 नङाब्लाबो 20 थाखाजोंब्लाबो बे गैयैफोरनि थाखायहाय खामानि होयो आरोना आं दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननानैहाय 20 थाखाखौनो हरखानाय जाहैबाय आरो के लागे पैसा लागे ना के हाँ हाँ पैसा लागे ना किमान लागे वो रो मैं दिम दे सागर दिम दे मैं हाँ ওই যে বাচ্চা কারণে রে পাবো না নি তো ওই যে মই দিয়া सुं र दा बिनोहाय आं अननानैहाय फैसा नांगौ फ्राय बिसोरनो ओइ ल आं बे 20 थाखा हरनायसै आखायाव 20 थाखा दङ आं सालोङो बिसोरनो फैसाखौ हरनायसै ओइ ल आखायाबो एसे खुंगासै बबेनिफ्राय फैदों मिथिला आं जिखुनु सालोङो बिसोरनो हरबाय